माने आंनि जिउजों गेलेबाय आंनि सोलेरजों गेलेबाय ओमफ्राय बे आरो आंनि अनगा बेलेगखौबो खालामबावनो हागौ बिदि दा आंनो न्याय नांगौ आरो बिनि थाखाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेब बराय हरफिननायखौ जासिहरबाय दे नैबे सिस्टारा माने गोसो थोनायाव गाब्र'दो आरोना माने सासे CRPF सेंग्रामोन माने 2 ना 3 बोसोर रिलेसनशिपाव थानानै माने नै सेंग्राया बेखौ गादल'नो नानै थांबाय आरोना माने गिबियावनो नैबे क्लिपखौ नायग्रोना ला ओमफ्राय आं मोननैसो सावरायनो नागिरदो थ' नैखौ नायग्रोना लाग्रोलाय बिदिनो मोजां मोनलायनानै ओमफ्राय लोगो हमलायबाय आरो लोगो हमलायनानै ओमफ्राय उनावहाय बे सुटियाव फैदोंमोन ओमफ्राय सुटियाव फैनायाव गाव लिंहरबाय आरो आंखौ अक्ट'बरनि 8 तारिखआवहाय नभेम्बरनि 8 तारिखआव मोनफैदो आरो बेयो रङियायाव ओमफ्राय हरनि 7टायाव आंखौ फन खालामना बुंदो आरो इयो ओमफ्राय मेसेज हरदों नों गाबोन रङियासिम फै आं थांगोन होननानैहाय ओमफ्राय आं बुंबाय आरो नों मानो बिदि हथात फैदो नोंथ' आंनो खिथायालासिनो बिदि हथात फैदो ओमफ्राय नों न'आव थांग्रो न'आव थांखांनानै उनावहाय लोगो हमगोन होननानै आरो ओमफ्राय उनावहाय बियो नोंहा एफा गोबाव जाबाय लोगो मोनलायिया ओमफ्राय नोङो गाबोन फैदो आं गाबोन 10टायाव मोनहैगोन रङियायाव आं ससे फ्लाइटजों थांसै बिदि होनना बुंदों आरो ओमफ्राय उनावहाय बिदि लिंहरबाय थानायाव ओमफ्राय आं थांबाय आरो रङियासिम थांनानै बियो गावसानि न'आव लांगोन होनदोंमोन आरो आंखौ ओमफ्राय गावसानि न'आव लांगोन होननानैहाय बे मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनानै बिदिनो लोगो मोनबाय आरो रङियायाव लोगो मोननानै ओमफ्राय गावहा रुम बुक खालामबाय आरो रङियायाव ओमफ्राय हटेल बुक खालामबाय ओमफ्राय हटेल बुक खालामनानै न'आव लांगोन होनो ओमफ्राय दिनै रुमाव थासिगोन ओमफ्राय गाबोन जोंहानाव न'आव थांसिगोन जाहैबाय आरो ओमफ्राय बिदि रुमाव थानानै ओमफ्राय जोंहा न'नि मानसिफ्रा फन खालामहरबाय थादो ओमफ्रायो बियो माने आंखौ फन खालामनानै गावसानि न'आव दङ होननो खोन्थाबाय थादो आरो ओमफ्राय हटेलावसो दङ नालाय ओमफ्राय जोंहा न'नि मानसिफोरा बिदिनो फन खालामनायाव ओमफ्राय आंथ' बोरै थगायनो होननानै ओमफ्राय फन रिसिभ खालामथ'वाखैमोन आङो उनावहाय आं रिसिभ खालामबाय आरो इयो बाथरुमाव थांनायाव ओमफ्राय रिसिभ खालामनायावहाय आब'आबो सोंहरबाय थादो आरो जोंहा न'नि मानसिफोरा ओमफ्राय बहा दोङो न'आव दंबा नोंसोर दे बिसानि न'नि मानसिफोरजों रायलायहोलाय सोरबा सासेजों होननानै ओमफ्राय न'आवथ' गैया ओमफ्राय उनाव आं खोन्थाबाय आरो थार खोथाखौ माने हटेलावसो दङ रङियायाव होननायाव ओमफ्राय बिदि खोन्थानायाव हटेलाव दङ होनना खोन्थानायाव गावसानि न'आव दङ होनना खोन्थायासै नालाय ओमफ्राय आंखौ बुदों आरो इयो सोबादों हौवासाया सोबादों आरो आंखौ ओमफ्राय बिदिनो थाबाय आरो इयाव हरसे थानाय जाबाय हटेलावहाय ओमफ्रायो नेक्स्ट खालि 9 तारिखै जोंहानि न'नि मानसिफोरा जों थांगासिनो दङ होनदों आरो ओमफ्राय जों थांगासिनो दङ नोंसोर बेयावनो था होननानै ओमफ्राय बे हौवासाया थाला आरो इदिनो आबसुनि मानसिफोर लाबोनानै आंखौ बुहोनो नागिरदों लासिं खालामनो नागिरदों होननानैहाय ओमफ्राय गावो आंखौ थांनाङा नोंजों जोंहा न'नि मानसिफोरा रायज्लायनो नागिरदों होनबाय आं ओमफ्राय उनाव इयो आं लाखिनायाव आंखौ आरो बुबावबाय आरो इयो आखाइयाव अरनानै होदों ओमफ्राय नाख्रांनानै गालांदों आरो नाख्रांनानै ओमफ्राय गाव थांबाय ओमफ्रायो बे नैबे बोसोराव आंखौ कर्ट मेरिजबो खालामगोन होननायमोन आरो बेनिफ्राय कर्ट मेरिज खालामगोन ओमफ्राय नेक्स्टआव 2024नि नभेम्बरावहाय नोंखौ हाबा लांगोन बिदि होननाय आरो औ नाख्रांनानै खारदों आरो जोंहा न'नि मानसिफोरा रायज्लायनो नागिरदोंमोन नालाय बेजों ओमफ्राय सन्जिब बर'आ मा मावो सन्जिब बर'आ CRPF आव मावो कब्रा कामान्डु ओमफ्राय बिस्रा न'खरनिफोरजों नों रायज्लायनो मोनदों ना मोनाखै बिसोर न'खरनिफोरजों रायज्लायनाय जायाखै जोंहा थांदोंमोन थांनायालाय बिसोर न'खराव ओमफ्राय न'खरनि मानसिफोरा बिदि बुंदों माने बिथ' सासे हिन्जावसाजों टिहुनि हिन्जावसाजों रिमेरिज खालामखानाय दङ बिदि जाहैदों आरो खोथाया माने नोंखौ थगायनानैसो ब्लेकमेल माने नोंखौ बाहायदों आरो औ थगायनानै बाहायदों माने बिदिनो एफा 2021निफ्राय रिलेसनशिपाव थानाय ओमफ्राय बिदिनो हाबा लागोन होननानै मोजां रायलायबाय थानाय आरो बिदिनो सुटियाव फैयोब्ला बे नोंखौ लोगो हमबाय थायोमोन नामा सुटियाव लोगो हमनाय बे बोसोरनि माबायाव लोगो हमनाय जादों आं गाराखै दायो नैबे सिस्टारा माने गोसो थोनायाव गाब्र'दो आरोना माने सासे CRPF सेंग्रामोन माने 2 ना 3 बोसोर रिलेसनशिपाव थानानै माने नै सेंग्राया बेखौ गादल'नो नानै थांबाय आरोना माने स' बेनिखायनो आंनि बुंनाया बेनो जे सासे CRPF जानानै माने एसेबो लाजिनाय गैयासै आरो सिख्लाया माबायदि एसेबो सानासै जे बे सिख्लाया मा जागोन मा मागोन
बुंनो थाङोबा सेंग्रानिल' गोरोन्थि नङा माने सिख्लानिबो गोरोन्थि जायो बुंनो थाङोबा नोंथाङा एसे सानग्रोनांगौमोन सिगाङाव सिस्टार माने बेनाव जब थाना मा जानो जुदि नोंनि आखल आखुआनो जुदि मोजां नङाबा नों बेखौ नायग्रोनांगोन आरोना नों बेनि सिगाङावनो नों गाव स्मार्ट जानो रोंग्रोनांगोन मानोना बेनाव जब दोङो नाथाय बिनि आखल आखुआ मोजां नंगौ नङा आं जुदि गाबोन हाबा जाना थाङोबा बे आंखौ अनो ना अना ना बे आंखौ गारना खारगोन ना बिनि गोसोआ गाज्रि ना सोरखौबा लागोन बे बाथ्राखौ सानग्रोनांगौ आरोना नोंथांखौ माने रङिया रुमाव हटेलाव माने थगायना थांबाय होननाय खोनादों 2-3 बोसोरसोनि मोजां मोननायखौ जायो बेबायदि गासैनावबो जायो खासे खानैल' थाया ओमफ्राय साननायफोराव एसे महर मोखाङाव नङा जबखौलाय नायगिरनांगौ गासिबो सिख्लाफोरा जब सेंग्राखौथ' नायगिरनांगौ बे मोजां गावनि इयुननि आरो लाइफनि थाखाय मोजां खिन्थु जब थानायानो जे गासिबो सेंग्राया मोजां जायो बे नङा नों गावनि गोसोखौ नायग्रोनांगोन आरोना बेनि गोसोआ मोजां नंगौना नङा जब दोङो नोंखौ गोदै गोदै राव बुंगोन खिन्थु नों बेनि साय स्मार्ट जानो रोंनांगोन गोदै रावखौबो गोजावनाङा आरोना माने सोरनिबा गोसोजों गोजावनाङा आरोना बेबायदि आरोना नायगिरनांगौ गासिबो सिख्लायानो जब मावनाय सेंग्रा नायगिरनांगौ मानोना नोंनि लाइफनि खोथा दं माबा दोङो बेबो नङा जे आरो जब मावनायल' बानो बेखौबो नायगिरना माने नों आखल आखुफोरखौबो मोजां नायगिरना लानांगोन जाय सेंग्राया नोंखौ थगाय मोजां मोनो बुंनाया बेखिनिसै बाराबो बुंनाया गाज्रि मोनलायलाङो माने आजिखालि सोरखौबा बुजायबाबो माबाबाबो गाज्रिसो जायो मोजां खामानियाव मोजां जाया गाज्रि खामानियावसो मोजां जायो बेबायदिनो आरोना